Hagrama Lanta Adibasipun mana ST nunggu nisra ST Nang Boro Ninga Hagrama Lanta माखासे बै दैखर सिंनि एम्बु बंग्लाफ्रा बहा गोमानानै थाखो हठात बै दैखर सिंनि एम्बु बंग्ला माने जेरैहाय बै एम्बु बंग्लाफ्रा गावसिनि एबं गाबनाय सोदोबखौ खोनायोब्लासो दैखर सिंनिफ्राय ओंखारनानै बिसोरबो बा जावन जाफायो नङाब्ला ओरैबायदि बेब्ले बाब्ला हा थिग बेफोरबायदिनो जोंनि गेजेरावबो मा दङ माखासे जोंनि गेजेराव गेदेर इउटुबार दैखर सिंनि एम्बु बंग्लाफोर दङ गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय तो माखासे गोबाव समनि उनाव आं दिनै नोंथांमोननि सेराव नैबे मोनसे भिडिअखौ लानानै फैदों जे नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ आं मा भिडिअ लाना फैदों बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर तो जियानो जा लोगोफोर आथिखालनि जुगाव नोंथांमोना गोबाङानो ससियेल मिडियानि दारै दुंहाव जानायखौ नुगासिनो दङ मा थासारिनि थाखाय दिनैसिम दुंहाव जानाया जोबनो थाङाखै बा सोलिबाय थागासिनो दङ बेखौ लानानै नङा होमब्ला लोगोफोर तो जियानो जा गिबियावनो आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं दिन्थिलांना होग्रोनि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनगोन मोनद' हारिनि थाखाय गोबां सुबुङानो गोनो गोथो जानायखौ नुनो मोन्दों NOC होनाय होयि नङा होमब्ला लोगोफोर तो जियानो जा नैबे सासे ब्रादाराहाय मा बाथ्राखौ लानानै नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामदों गिबियावनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायलांग्रो आरोना लोगोफोर तो नायलांदो बिदिब्ला भिडिअखौहाय माखासे बै दैखर सिंनि एम्बु बंग्लाफ्रा बहा गोमानानै थाखो हठात बै दैखर सिंनि एम्बु बंग्ला माने जेरैहाय बै एम्बु बंग्लाफ्रा गावसिनि एबं गाबनाय सोदोबखौ खोनायोब्लासो दैखर सिंनिफ्राय ओंखारनानै बिसोरबो बा जावन जाफायो नङाब्ला ओरैबायदि बेब्ले बाब्ला हा थिग बेफोरबायदिनो जोंनि गेजेरावबो मा दङ माखासे जोंनि गेजेराव गेदेर इउटुबार दैखर सिंनि एम्बु बंग्लाफोर दङ वा गावनि हारिजों गावखौ गावनि बिदाखौ गावनि फंबायखौ जावनायावबा हिन्दी इंलिश वा ओरैबायदि स्टाइल बानायलायो हिन्दी बुंनायफोरखौ ओरैबायदि बानायलायो इंलिश बुंनायफोरखौ बिसोर बहा गोमानो थाजोबखो दिनै हारिया बेसेबांबा गिदिर अलखदाव गोग्लैनो थांगासिनो दङ बेफोरनि थाखाय नोंसोरो दिनै मानो फंसेबो बुंनो रोङाखै नोंसोर माने फंसेबो नोंसोरो खर' दिखांनानै नोंसोर बाथ्रा बुंनो हायाखै नोंसोरबो नोंसोरनि लेभेलाव दङ नोंसोरबो बुंनो हानाय बुं नोंसोरो दिनैनिफ्राय मा खालाम मिथिगौना नोंसोरो दिनैनिफ्राय बेफोरबायदि जाथिनि माबानि जेबो भिडिअ दालाबोसै डाइरेक्ट खोथाखा नोंसोरो दिनैनिफ्राय बेफोरबायदि जाथिया मा जादों मा जाया नोंसोर बेफोरखौ जेबो भिडिअ दालाबोसै मानो होननानै बुङोब्ला नोंसोर जाबाय मासे एम्बु बंग्ला दैखर सिंनि एम्बु बंग्ला डाइरेक्ट बुंबाय आङो नंगौना नङा लोगोफोर एम्बु बंग्ला बोरो नोंसोरनि गेदेर लेक्सारफ्रा स्टेन्डार्ड बानायलायनानै एकदमबारे हिन्दी जायाब्लाबो एकदम सुर बोहाबलायनानै नोंसोरो हिन्दीजों बुंनाय सोरखौबा टारगेट खालामनाय सोरखौबा थांखि लानानै टारगेट खालामनानै बुंनाय जावनायावब्लाथ' नोंसोर एकदमबारे तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिखाबाय बिथां ब्रादाराहाय नोंथांमोननि सेरावहाय मा राव लानानै दिनै बेफोरबायदि बाथ्राखौहाय खेंफोरथि होखो नङा होमब्ला लोगोफोर निसय नंगौ बिथां ब्रादाराहाय ओरैबायदि थार बाथ्राखौनो बुंदों होननानै आं बुंदों नोंथांमोना मा सानो आं जेबो मिथिला जोंनि बर' हारिया बर' माहारिया दिनै गोबां अलखदाव गोग्लैनानै दङ नाथाय बेफोरबायदि अलखदाव गोग्लैनानै थानायखौ बैफोरबायदि सुबुंफोराहाय बुंनो जेबो दिनैसिम मोखां बिजाबावहाय नुजाफैयाखै बा ससियेल मिडियानि गेजेरजों गाव बुङाखै आरोना रावबो मालायफोरनि हारिफोरखौ जातिफोरखौ जेबो बुंनो हानाय गोहोआनो गैया गावजों गाव जोंनि बर'जों बर'ब्ला बिदा बिफंफोरजोंब्ला ओरैबायदि एना एनि गावजों गाव दान्थे बिदान्थे राजखान्थिखौ लानानै बा गावबा गावनि माबाखौ लानानै नङाब्ला लोगोफोरा आं बांद्रायखौ बुंनो थाङा अलरेडि नोंथांमोना मिथिखायो ससियेल मिडियानि दाराव सोरबायदि सुबुङाहाय बांसिन बुङो सोरबायदि सुबुङाहाय बांसिन बुङा अलरेडि बिथां ब्रादारानो नोंथांमोननि सेरावहाय गुवारै फोरमायलांना होखाबाय एबा मेनसन खालामखाबाय नङा होमब्ला लोगोफोर बेनि गेजेराव आरो बांद्राय बुंनानै आं भिडिअखौ जेन फोलावला नोंथांमोननि सेरावहाय जिबायदि बुंनांगौ ओरैबायदि नोंथांमोना मोनथिखाजोब्बाय ससियेल मिडियानि दारै नङा होमब्ला जास्ट मोनसेल' रिक्वेस्ट नोंथांमोननि सेरावहाय बयबो जों बर' सुबुंफोरा खौसे जानांगौ आरो जोंनि जिहेतु थाखानाय एसटिखौ जाहाथे जेबो खहा जायाजासे जों साफ्रोमबो बर' माहारिफ्रा प्रटेस्ट खालामथारनांगौ बेयो जोंनि मोनसे मोन्थायखा नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनायाव नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आंनि निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायावहाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांमोननियाव नटिफिकेसना सहैनाय बायदि लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय